डेभेलपमेन्ट बा सान्थिनो दा बिटिसिआव बिराद सान्थि प्रमद बर'नि दिनाव सान्थि बा सान्थि दिनै नोंनि दिनाव प्रमद बर'नि दिनाव आइ आफाफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा मोदै रथ' रथ' गाबनांगासिनो दं जेरावनो मिथिना मिथाखै दिनै बे बासबारिनि रायजो राजाफ्रा जानो लोंनो सुख गैला थानो सुख गैला जे समनिफ्राय आदानिनो हा हगारनाय बाथ्रा बुंदों बे समनिफ्राय मोनसेबो खामानि मावनो बिसोर हायाखै दिनै उसाव बादाव जाजोब्बाय सामफ्रामबो पुलिस थिनहरो पुलिसाव उपद्रब खालामफैयो दा बेबायदि अयथासार दा जागासिनो दं बे सान्थि बिटिसिनियाव प्रमद बर'नि सान्थि बियो दिनै बर'खौ जों खालामबाय थायो मानो बर'खौल' टारगेट खालामबाय थायो मानो बर'खौल' माने मेगनाव मोदै रथ' सोगाबबाय थायो दिनै फिन दिनाव मानसि गावथारबाय जोंसारमोनखौ गावथारबाय जनक कुमार ब्रह्ममोनखौ गावथारबाय दिनै हेमन्त नार्जारि माने जारबारिनि एखे खर'आव थुना गावबाय राइफलजों सोरनियाव जादों नोंलाय बे प्रमद बर'नियाव जादों बेनि सान्थि नामा दिनै नाय इसिबां दं बर' फिसाफ्रा दिनै बयबो दुखुजों दङ असान्थियाव दङ आं दिनै कुइसन खालामगोन प्रमद बर'खौ प्रमद बर' नों बैसोआव बहा थैना थाया नों माबा मोनसे बुङामोन नामा फंसे खोथा माबा बुङोमोन नामा नों मानो बुङाखै नोंलाय जों दिनैखौ कुइसन खालामगोन दिनै आरो बे रामदेबनो हा हगारनो थाखाय हाग्रामाया आरो दिनै बे बासबारि ओनसोलाव नोंहा बासबारिनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोर मावनानै जानाय हाखौ सेनानै आदानिनो हा हगारनो थाखाय खुनु अधिकार गैया नोंहा प्रमद बर'आ रायजो राजाखौ जेरोखोम बुंगासिनो दं बे मिसा खोथा बुङै बुङै गिदिंगासिनो दं बे नङै नङै खोथा बुंनाय बे गिदिंगासिनो दं माने बे बुंनाया मोनसेबो सैथो नङा सिक्सुदुल एरियानि हाखौ प्रमद बर'आ गोसो जाब्लानो बे सोरनोबा हगारनायनि बेहा क्षमता गैया दिनै बे बासबारि फाग्लिजरा पार्ट 2 आव मिटिं जाबाय बे मिटिङा जादों जे प्रमद बर'आ एपिडिसिएलनि गेजेरजों आदानि कम्पानिनो जे हा हगारना होदों 3600 बिगा दा बेखौ खुनु प्रकारै हगारा आरो जाहोआ बे बाथ्राखौ बयबो रायजो राजा बुंबाय नांगौबा जों थैहोगोन नांगौबा जों जिउ होगोन खिन्थु हाखौ जों आदानि कम्पानियाव हगार हाया बे गोख्रों बे रायजो राजानि स्टेटमेन्ट बियो आरो लोगोसे आगोलनिफ्रायबो आपत्ति खालामबोदों आरो बे आपत्तिखौ प्रमद बर'आ खोनासंनांगौ खिन्थु बिथाङा खोनासङाब्लानो प्रमद माने आदानि कम्पानिनो हा हगारनो थाखायसो गावनि जेसेबां माने पार्टिनि वार्कारफोर दं बेखौ लगायनानै दिनै बे जायगानि रायजो राजाफोरखौ गुलाय गुजाय खालामदों सोरखौबा लिंख्ल' सिगिदों सोरखौबा फुस्लायदों दा होमब्लाबो रायजो राजाफ्रा रावबो मानियाखै एकगत बयबो दङ जे रावखौ फुस्लायनो हाया बिसोरो रावबो बिसोरनि फुस्लायनायाव मानिया जे बयबो एकगतैनो आदानिनो हा होआ बे बाथ्राखौ बयबो बुंदों आरो जोंबो रायजो राजा हिसाबै बयबो बे रायजो राजाफोरजों खौसेयै जों गसंथागोन आरो बिसोरनि जुजिनायाव जोंबो लोगो लाफागोन बिसोरो होनो हागौ एलटमेन्टखौ खिन्थु केन्सेल जागोन बेथ' खुनु बे एलटमेन्ट होनायनि सिगां बिसोरो बे जायगानि रायजो राजाफोरजों रायज्लायफैयाखै आरो बे सिक्सुदुल एरियानि हा बे सिक्सुदुल एरियानि हाखौ प्रमद बर'आ गोसो जाब्लानो बे सोरनोबा हगारनायनि बेहा क्षमता गैया सिक्सुदुल एरियायाव बियो खुनु नान ट्राइबेलनि हा हगारनायनि बेहा अधिकार गैया बे प्रमद बर'नि सम्पति नङा बे सिक्सुदुलनि माने जायनाखि प्रभिजन्स आयेनफोर बे आयेननिसो माने खमथा बियो बे आयेन हिसाबै प्रमद बर'आ गोसो जाब्लानो सोरबा नान ट्राइबेल मानसिनो हा हगार हाया आरो सिक्सुदुल एरियायाव खुनु नान ट्राइबेल मानसिया हा मोना आरो बेबो नोङो आदानि गुबुन दस्रा जायगानि बे मानसिनो बोरै हा हगार हायो बे बोरै हगार हाया आरो हा हगारनो हादोंब्ला बे जायगानि मानसिनो रायलायनांगौमोन बे जायगानि मानसिनो परामर्श लानांगौमोन खुनु परामर्शबो लायाखै रायलायाखै बे गोसोबादि हारसिंनो बे हा हगारदों बियो दा बे हा हगारनायनि सिङाव माने मोनसे कनस्पिरेसि दं बेहा मोनसे गोथौ बेहा मोनसे माने चक्रान्त सोलो दं जों सानदों बेथ' फैसा थाखानि लेनदेन खालामदों बियो बे फैसा थाखानि लेनदेन खालामनायनि थाखायनो बे रायजो राजानि माने गोरिब गुन्द्रानि जायनाखि मावनानै जानाय हा बिसोर बाहायनाय हा बेखौ बिसोर माने सिन्था खालामाजासे बे हाखौ सेनो नागिरदों आरो बे आदानि कम्पानि बेखौ हा होदों दा बेखौ खुनुदिन मानिया बे केन्सेल जानांगौ मोजां प्रश्न बियो दा जौगानाय बाथ्रा बुंफ्ला रायजो राजाखौ दिनै बिसोर थगायनो नागिरदों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बि बिसोरनि जायगायाव फैनानै जौगानाय बाथ्रा बुङो बिसोरो बे आदानि कम्पानिखौ लाबोनानै बे जायगानि मानसिया मा जौगागोन बेलाय हा सेयानो लादोंसो 3600 बिगा हा बे गोरिब गुन्द्रानि मावनानै जानायखौ ओमफ्राय बिसोरनो बुंफ्लादों माने जौगानाय बिसोर मा साख्रि मोनगोन बे जायगानि मानसिया मा जौगागोन बिसोरो मा साख्रि बिसोरलाय दा दिनै प्रमद बर'आ बुंदों दाखालि बुंदों प्रमद बर'आ आं निउसाव नुदों बेखौ जे माने 9000 10,000 सिम साख्रि मोनगोन जाहैबाय आरोखि
बे माने आदानि कम्पानिया बेयाव टार्बाइन पावार प्रजेक्ट लाबोयोब्ला बिदि बाथ्रा बुंदों बियो दा बे नायना नायाखै जे 9,000 10,000 साख्रिखौ बोरै होयो आङो गुगोलाव नायनानै सार्च खालामनायदों बे आदानिहा दिनैसिम इन्डियायाव गासै माने गुबुन गुबुन स्टेटआव माने 8था माने टार्बाइन पावार प्रजेक्ट दङ बेहा 8था टार्बाइन पावार प्रजेक्ट दङ बे 8था टार्बाइन पावार प्रजेक्टनि गेजेराव बे अनलि 5,000ल' एमप्लयमेन्ट होनो हादों बियो 5,000ल' साख्रि 8थानि गेजेराव दा नों बे 8थायावसो 5,000सोनि साख्रि होदोंब्ला नों बे बासबारि ओनसोलाव टार्बाइन पावार लाबोयोब्ला बे 10,000 बोरै होनो बियो बे मिसा खोथा बे बुंनो बियो नंथारै खोथा गथे बे डेभेलपमेन्ट बाथ्रा जेबो नङा बे ओरैनो रायजोखौ माने फुस्लायनाय थगायनाय हा मोनगौबा बाथ्रा बेल' ओमफ्राय लोगोसे मोनसे खोथाखौ दहाय जारि कुइसन खालामदों जे रामदेबनो हा होनायखौ माने जेबो बुङाखै बिसेस करि आंखौ बुंदों आगोलाव बे प्रमद बर'आ बे दावराव दैखेम नार्जारि मोनहा बे रामदेबनो हा होनाय समाव मानो जेबो बुङाखै मानो आपत्ति खालामबाय बे खोथाखौ बुंदों आं दिनै क्लियारलि बुंनो हायो जे रामदेबनो जेब्ला बिपिएफ सरकारा हा हगारो बे समाव दावराव दैखेम नार्जारि मोनहा बिराद अफ'ज खालामदों स्ट्रंलि अफ'ज खालामदों आरो जों अफ'ज खालामनायनि थाखाय हाखौ माने बिसोरो होनो हायि बायदि जादों बिसोरो ओमफ्राय थेवबो जोंखौ माने चन्दन ब्रह्म मन्थ्रिया बे बुजायदों जे बे हाया माने ओरै थासिगोन आरो बे हाखौ बांगालफ्रासो आवग्रिफैसिगोन दा गथे बे हाखौ माने जोङो सेकिउर खालामनोब्ला बांगालनिफ्राय जों रैखा खालामनांगौब्ला जों बेखौ जोङो रामदेबनो हगारनांगौ बे बाथ्राखौ बुंदों बे अब्लाबो जों बुंदों जे नोंसोर थानायाव बांगाला बोरै मोननांगौ आरो बे सिकिउरिटि एरियायाव बोरै रामदेबआ बोरै हा मोनफैनांगौ बेथ' जानो हाया बेथ' होनो हाया दा थेवबो बिसोर खायदा बायदा खालामनानै गोबां कन्डिसन गोबां क्राइटेरिया बेबायदि खालामनानै रामदेबनो हाखौ हगारदों बे समाव आङो प्रमद बर'खौ बे बागानसालिनि जायनाखि बड'फा एबसु अफिस थानाय बे जायगायाव आं थांनानै लोगो लाहैदों प्रमद बर' लरेन्स इस्लारि आरो गोबां नेताफोर दङ ओमफ्राय लोगोसे बिसोरनि पिसिडिआरनि एमसिएलएफोर दङ बिसोर बुंहैदों बे रामदेबनो हा होनायखौ हगारनांगौ होननानै खिन्थु बिसोर बे समाव जेबो बुङाखै आंजों लोगो लाफाखै गावसोर अफ'ज खालामाखै सिरि थाबाय नै दिनैसो बिसोर कुइसन खालामबाय जे रामदेबनो हा होदों हाग्रामाया माने रामदेबनो हाग्रामाया जा हा होनानै जानाखि दाय मावबाय अफराद खालामबाय बेनिफ्राय दुइगुन अफराद दिनै प्रमद बर'आ खालामनांदों बियो थारमाने बेसेबां गाज्रि मावदों हाग्रामाया बेनिफ्राय बांसिन गाज्रि खामानि मावनांगौ बे थारमाने बेखौसो बुंनाय जादों आरो दिनै कुइसन खालामबाय बे जोंखौसो दावराव दैखेम नार्जारिया बे समाव बहा थाया आं दिनै कुइसन खालामगोन प्रमद बर'खौ प्रमद बर' नों बै समाव बहा थैना थाया नों माबा मोनसे बुङामोन नामा फंसे खोथा माबा बुङोमोन नामा नों मानो बुङाखै नोंलाय जों दिनैखौ कुइसन खालामगोन दिनै आरो बे रामदेबनो हा हगारनो थाखाय हाग्रामाया आरो दिनै बे बासबारि ओनसोलाव नोंहा बासबारिनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोर मावनानै जानाय हाखौ सेनानै आदानिनो हा हगारनायनि थाखाय खुनु अधिकार गैया नोंहा नों बिसोरनि हाखौ सेना लानो हानो आं बेखौनो आरो बुंबावनो लुबैदों जे प्रमद बर'आ रायजो राजाखौ जेरोखोम बुंगासिनो दं बे मिसा खोथा बुङै बुङै गिदिंगासिनो दं बे नङै नङै खोथा बुंनाय बे गिदिंगासिनो दं माने बे बुंनाया मोनसेबो सैथो नङा बे 8,000 10,000 साख्रि मोननाय बेबो सैथो नङा बे डेभेलप जागोन होननाय बेबो सैथो नङा बे थगायनायखौ बबेनिफ्राय सोलोंबोदों बे बिनि रावा सोब थगायनाय मिसा खोथा बुंनाय बे माबायाव नाय बे इउटुबफ्राव नाय बे बुंदोंमोन माने कलेजाव एडमिसनखौ फ्रि होनाय जाबाय बयनोबो होननाय दंमोन सोरबा मोनदों सोरबाथ' मोनाखै रावबोथ' मोनाखै बे बुंबाय जाय माने कलेजाव फरायनाय हिन्जावसाफ्रा दख'ना बायनांगोन आरो बायदिसिना गानग्रा जोमग्रा बायनांगोन बेनि थाखाय बिसोरनो 10,000 कोटि थाखा होगोन होनना बुंदों सोरबा मोनदों 10,000 थाखा बेथ' मोनाखै बे ओरैनो मिसा खोथा माबे साहसजों बे बुङोथाय बे माबोरै लाजिनो रोङै माने खोथा बुंलाबाय थायो बेनाव एथ' गाज्रि गाज्रि खोथा बुंनाय बेहासो साहस दङ आरो बे लाइमोनफोरनो जायफ्रा साख्रि गैया बिसोरनो 2 लाख थाखा होगोन होनना बुंदों बे मोनदों सोरबा 2 लाख थाखाखौ सोरबा मोनदों बेबायदिथ' मिसा खोथा बुंनो थगायनाय बे माने ओरैबायदि माने थगायनाय सोलोंबोदों बे आंथ' सानो बेखौ बे गाव जे बुंना लादों जे खयला कम्पानियाव खामानि मावदोंमोन गाव लेबार खामानि मावदोंमोन थारमाने बे खयला कम्पानियाव लेबार खामानि मावनायावनो बियो बे गाज्रि आखलखौ सोलोंबोदों बियो दा दिनै बे गाज्रि आखलखौ बे रायजो राजा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राफोरनाव हगारफैदों थगायफैदों मिसा खोथा बुंफैदों डेभेलपमेन्टनो बा सान्थिनो दा बिटिसिआव बिराद सान्थि प्रमद बर'नि दिनाव सान्थि बा सान्थि दिनै नोंनि दिनाव प्रमद बर'नि दिनाव आइ आफाफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा मोदै रथ' रथ' गाबनांगासिनो दं जेरावनो मिथिना मोनाखै दिनै बे बासबारिनि रायजो राजाफ्रा जानो लोंनो सुख गैला थानो सुख गैला जे समनिफ्राय आदानिनो हा हगारनाय बाथ्रा बुंदों बे समनिफ्राय मोनसेबो खामानि मावनो बिसोर हायाखै दिनै उसाव बादाव जाजोब्बाय सामफ्रामबो पुलिस थिनहरो पुलिसाव उपद्रब खालामफैयो दा बेबायदि अयथासार दा जागासिनो दं बे सान्थि बिटिसिनियाव प्रमद बर'नि सान्थि बियो आरो दिनै बिनि समाव नायनायसै आगोलाव बेसेबां जादों बे हाग्रा ओनसोलाव जिसिबां माने बर'फोर दं बिसोरखौ एभिक्सन खालामदों एनक्ल'जार होनानै
बड'जों हाग्रा ओनसोलाव मेला दङ गुबुन हारिफोर हाबनानै थाफैनाय जायफ्रा एखेबारे रियेल एनक्ल'ज जाजोब बेखौ होखारनांगौ बिसोरो बेखौथ' होखाराखै दिनै बर'खौसो होखारबाय थायो मानो बर'खौल' टारगेट खालामबाय थायो मानो बर'खौल' माने मेगनाव मोदै रथ' सोगाबबाय थायो दिनै फिन दिनाव मानसि गावथारबाय जोंसारमोनखौ गावथारबाय जनक कुमार ब्रह्ममोनखौ गावथारबाय दिनै हेमन्त नार्जारि माने जारबारिनि एखेबारे खर'आव थुना गावबाय राइफलजों सोरनियाव जादों नोंलाय बे प्रमद बर'नियाव जादों आरो बे नागेस्वर बसुमतारी बेखौ थाख्लायदैयाव लांनानै गावथारहैनाय सोरनियाव जादों नोंलाय बे प्रमद बर'नि सरकारनियाव जादों अब्ला बेनो सान्थि नामा दिनै नाय इसिबां दं बर' फिसाफ्रा दिनै बयबो दुखुजों दङ असान्थियाव दङ दा बेखौनो बे सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै बे मिसा खोथा बुङै बुङै माने बे गिदिंगासिनो दं दा रायजोफ्रा खिन्थु दिनै सांग्रां जाबाय बुजिबाय रायजोफ्रा बे बुजियाखै रायजो राजानि गाबनायखौ मिथियाखै बिसोरो दुखु दाहाखौ एबार इलेक्सनाव बिसोर माने जेनसिगोन इलेक्सनावबो बिसोरखौ फेजेननो रेडि जाबाय रायजो राजाफ्रा बे बुजियाखै जेब्ला इलेक्सनाव जेनगोन दुखुआ मा अब्ला बुजिगोन बे अब्ला गाबगोनब्लाबोसो बुजिगोन बे रायजो राजा हा सांजानानै गाबदों दुखु जादों बेखौ बुजियाखै मानसि थैनानै गाबदों बेखौ बुजियाखै खिन्थु जेब्ला बे पावारनिफ्राय माने होखारजागोन अब्ला जे गाबगोन दुखु जागोन अब्ला बे दुखुआ मा जिनिस अब्ला बुजिगोन बे रेडि जाथों बे प्रमद बर'मोना